खुलुमबाय स्टुडिय'आव दं आंकिलिकां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ब्लकआव गिबि खेबनि थाखाय जेन्डार रिसर्च सेन्टारनि मावखुलि बेखेवदों BMMU Dotma Assam State Rural Livelihood Mission आरो बिटिआर सरकार जथाय लोगो नांनानै दतमा ब्लकआव मोनसे आइजो रैखाथि समाज रैखाथि आरो आइजोफोरनि गोजोननि थांखिजों मोनसे क'क्राझार जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय जेन्डार रिसर्च सेन्टारनि मावखुलि बेखेवो आरो बे मावखुलि बेखेवनायनि थांखियानो जादों आइजोफोरनि एबा उन्दै बैसोनि आइजोफोर डमेस्टिक भायलेन्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो आथोनारि उदखार खालामजानायफोरखौ बे मावखुलियाव लाबोना दोनफैना फोरोंथाय होनाय माने मेन कन्ट्रिब्यूटर इज ऑल्सो BTC गवर्नमेंट BTR गवर्नमेंटर परा फंडिंग पोৱাৰ কাৰণেহে মানে कोकराझार डिस्ट्रिक्टत बा अन्य डिस्ट्रिक्ट जिमान BTR गवर्नमेंटर अंडरत आसे तात GRC बहुत सक्सेसफुली बहुत सोनकाले माने मेटेरियलाइज होबले पारिसे মই যেনেকে কৈছিলো আগত বহুতখিনি ডিস্ট্রিক্টছত এতিয়ালৈকে GRC নাই আৰু হ'বলে পাৰা নাই কিন্তু BTR গवर्নমেন্টৰ আন্ডাৰত বহুতখিনি সোনকালে হৈ গৈছে তাৰ বাবে মই BTR গवर्নমেন্টকো শুভকামনা জনাইছো মই কংগ্ৰেচুলেশনছ দিছো আৰু মই আশা ৰাখিছো যে তেখেতে যেনেকে উইমেন কোৰ্সটো লৈ সাপোৰ্ট কৰি থাকে হে সাপোৰ্টটো বনাই ৰাখিব ধন্যবাদ ব্লকৰ আন্ডাৰত এখন জেন্ডাৰ ৰিসোৰ্স সেন্টাৰ ইনগ্ৰেট কৰিবলৈ আহিছো জেন্ডাৰ ৰিসোৰ্স সেন্টাৰৰ কনসেপ্টটো ASRLMৰ আন্ডাৰত লোৱা হৈছিল ইয়াত যিমানখিনি আমাৰ বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ আছে যিসকলে মহিলা ইস্যুজৰ ৰিলেটেড হয় যেনেকৈ আপোনাৰ হেল্থ থাকে social welfare থাকে পুলিশ থাকে ডিস্ট্রিক্ট লিগেল সার্ভিসেস অথরিটিজ থাকে যিমানখিনি আমাৰ সোসাইটিৰ বিভিন্ন মানে সোশ্যাল ওয়ার্কার্সও থাকে রিলেটেড টু উইমেন রাইটস উইমেন ইকুয়ালিটি তেখেতসকলে ইয়াত মিলি এখন জেগা এনেকৈ প্লেটফৰ্ম পাইছিলে GRCত যাত উইমেন ইস্যুজ ডিসকাস কৰিব পৰা যায় উইমেন ৰিলেটেড কিবা ইস্যুজ যদি আছে whether it's workplace harassment, sexual harassment, gender violence, domestic violence, ami dekhibole pao bahut khini cases by any kind of affected by any kind of trafficking or any kind of social evils, tekhet hokolok ek platform where they can find support, where they can find help. ইয়াত সেইকাৰণে আমি এখন ইনিচিয়েটিভ ASRLMৰ দিনাৰ পৰা লৈছিলোঁ আৰু আজি ইয়াত দেখি বহুত ভাল পাইছোঁ কাৰণ আমি চাবলৈ পাইছোঁ যে কোকৰাঝাৰে লাহে লাহে বহুতখিনি ডেভেলপ হৈ আছে GRC যেনেকৈ এখন ইনষ্টিটিউট বহুতখিনি অসমৰ বহুতখিনি ডিষ্ট্ৰিক্টছত এতিয়ালৈকে নাই এনেকৈ এখন GRC ইয়াত আহিবলৈ পাইছে আৰু মই ছানফ্লাৱাৰ CLFৰ বাইদেউসকলক শুভকামনা জনাইছোঁ বিকজ দে উইল বি দ্য পায়নিয়াৰ্ছ GRC যিটো আমি ইনিচিয়েটিভ লৈছোঁ উইল ইট বি ছাকচেছফুল অৰ নট ছানফ্লাৱাৰ CLF আমাক দেখাব আৰু ছানফ্লাৱাৰ CLFক মই শুভকামনা জনাইছোঁ ASRLMৰ লগত থকা জড়িত হৈ থকা সব অফিচিয়েলসকলক মই শুভকামনা জনাইছোঁ আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে তেখেতসকলে আমাৰ গোটেই অসমৰ কাৰণে এখন উদাহৰণ হিচাপে GRCটো চলাব মই বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ যেনেকৈ আপোনাৰ ডালসা আছে বা আপোনাৰ পুলিচৰ আছে লিগেল সাৰ্ভিসেস অথৰিটিজ আছে তেখেতসকলকো মই অনুৰোধ জনাইছোঁ যে GRCক যিমান পাৰে সুন্দৰকৈ ছাপোৰ্ট কৰক আৰু আমাৰ সমাজক মানে একেবাৰে মহিলাৰ কাৰণে আমি সমাজৰ যি কৰিব বিচাৰিছোঁ এটো মেটেৰিয়েলাইজ কৰিবলৈ আমাক হেল্প কৰক ইমানখিনি কৈ মই সামৰিছোঁ ধন্যবাদ जेन्डार रिसर्च सेन्टार बेखेवनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों बेनि सायाव नोंथाङा गुवारै बेखेवना खुलुमबाय गिबियावनो दिनै जि जेन्डार रिसर्च सेन्टार बेखौ दतमा ब्लकनि आन्डाराव सानफ्लावार CLFनि दैदेननाय खुलिनाय जादों बेखौ गिबियावनो आं धन्यबाद जासियो जे जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन जथायै बेखौ फाइनेन्स खालामनाय जादों बिनिखायनो आं प्रथमावनो BTR गभर्नमेन्टखौ धन्यबाद जासियो आरो बे सेन्टारा खुलिनाय खारना जाहैबाय मा जिखुनु जेनेबा जोंनि महिलाफोरनि भायलेन्स जायोबा डमेस्टिकआनो जा सेक्सुवेलानो जा जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबायदिनो हठात हरखाबै जेनेबा समस्या जायोबा बेहाय जास्ट
बे सेन्टारावहाय दोनफैनाय जागोन लोगोसे बेयाव काउन्सिलिं खालामनाय जागोन आरो बेहाय दोनथ'नानै बिनि उनाव बे जेनेबा आइननि प्रक्रिया लानाय जागोन बा जोंनि वान स्टप सेन्टारावहाय दैथायहरनाय जागोन आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गिबि खेब खुलिनाय जाबाय आरो बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां बेबायदि भायलेन्स जागोन बेफोरखौ बे केसफोरखौ बेहाय लाबोनाय दोनफैनाय जागोन आरो बेखौ आरो दिनैनि जे 25 नभेम्बर बेहाय जेन्डार केम्पेइन हिसाबै जों लादों नेसनेल बेहाय दिनैनिफ्राय 22 डिसेम्बरसिम बे केम्पेइन खालामनाय जागोन आरो बेबायदिनो जोंनि CLF होन क्लास्टार लेभेल फेडारेसन भिलेज अर्गानाइजेसन SHG बेफोरावहाय बे ससियेल एक्सन कमिटिबो दं नारी सुरक्षा कक दङ बेफोरावहाय बेफोरबायदिखौ बायदि बेफोर जेनेबा बाल्य बिबाह जानाङा उन्दै बैसोआव हाबा जानाङा बेबायदिनो जौ लोंनाङा जेनेबा बेबायदिनो जेनेबा दा नुयो दे जोङो बेबायदिनो मबाइलनि बोथोर जाहैबाय बेबायदिनो गोसोलायना खारो मायो बेफोरखौ जाहाथे जानो हाया आरो जौफोर लोंनानै जेनेबा हिन्जाव बिसिफोरखौ बुयो बा जोंनि सोरबाफोर जेनेबा हिन्जावसा होननानै जेनेबा स्कुलाव थोनहरा बारा फरायनाङा होननानै बेफोरखौ जाहाथे जोङो माबोरै फोसाबनो हायो जाहाथे बयबो स्कुलाव थाङो खुनु भायलेन्स जाया बेफोरखौ जोङो CLF VO SHG लेभेलाव बेफोर एवारनेस होबाय थानाय जायो आरो जाबाय थागोन आरो बे सेन्टारनि उद्देश्यनो बेनो आरो गोजोन्थों आरो दिनैहाय बे जोंनि जेन्डार रिसर्च सेन्टारखौ बेखेवनाय जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मासान्दा पार्टिन बायद' जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार बायद'खौ आङो आंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसननिफ्राय धन्यबाद जासियो आरो लोगोसे जोंनि जेन्डार स्पेसियलिस्ट पद्मिनी ब्रह्म लोगोसे जोंनि SRLनि जेसेबां स्टाफफोर आरो बिभिन्न जोंनि माबा डिपार्टमेन्टनि जेरै डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार दालसा थिग बेबायदिनो पुलिस बिभाग आरो बेबायदि बायदि वान स्टप सेन्टार बेबायदिनो आरो जोंनि BDO बायद' आरो आङो बयखौबो आङो दिनै जेखिनि जि प्रग्राम बेखौ साक्सेस जानायनि थाखाय बयखौबो आं साबायखर जासियो लोगोसे आरो आङो जोंनि BDO बायद'खौ आंनि गोरबोनिफ्राय धन्यबाद जासियो मानोना बे बिल्डिंखौ जोंनि ब्लकनिफ्राय होनाय जादों धन्यबाद थेंक इउ